4.2 नि 2 नम्बरखौ मावफुंगोन जों 2 नम्बराव कुइसना बुंदों गाहायाव होनाय समानथायफोरनि मोनफ्रोमबोनि थाखाय मोनब्रै मावफुंथाय लिर मोनब्रै बेहाय जोंहा समानथाय 1 समानथाय 2 समानथाय 3 गासै मोनथाम समानथाय होनाय दङ दाना जोंहा बे मोनथाम समानथायनि मावफुंथायखौ मोनबेसे दिहुननांगौ मोनब्रै मावफुंथाय दिहुननांगौ अब्ला फैदो जोङो 1 नम्बरनिखौ जागायनोसै 1 नम्बराव कुइसना दङ 1 नम्बराव कुइसना दङ 2x + y = 7 बेनि जोंहा मा मोनब्रै मावफुंथाय दिहुननांगौ होनबा जोंहा मोनब्रै मावफुंथायखौ बोरै दिहुनगोन जोंहा सोलायस्लुखौ जोङो x एबा y नि मानखौ जोङो माबा मोनसे हमनानै लानांगोन जोङो होनबा जों मावफुंथाय बानायनोसै मावफुंथाय आङो 1 नम्बराव हमबाय x आव आङो माबा मोनसे मान हमनानै लानोसै x आव हमबाय आङो 0 बा x आव 0 हमबायब्ला जोंहा y नि मानखौ दिहुननांसिगौ होमबा therefore 2x + y = 7 दाना जोंहा मा 2 into x नि जायगायाव 0 खौ होनांसिगोन 0 plus y = 7 बेयो दाना 2 जों 0 जों सानजाबबा मा जागोन बेखौ जोङो ब्रेकेटआव दोननो हायोमोन 2 जों 0 जों सानजाबबा 0 plus y = 7 दा जोंहा y खौ लाखियोब्ला समान 0आ 7 नि जायगायाव 7 नि उनाव थांबा मा 7 - 0 7 आनो जाहैगोन होमबा y आ बेसेबां जाखो 7 बा therefore x आव जुदि 0 होयोब्ला y आ 7 मोनो होमबा बे 0 आरो 7 आ जाहैबाय बे समानथायनि मोनसे मावफुंथाय जुदि जोङो x नि जायगायाव 0 होयोब्ला आरो y नि जायगायाव 7 होयोब्ला जोंना मा जागोन लेफ्ट साइड आरो राइट साइडनि माना समान जागोन आरो मावफुंथाय जागोन होमबा therefore 0,7 आ मोनसे मावफुंथाय बा मोनसे मावफुंथाय जाबाय बेयो आरो बिदिनो जोंहा मा दिहुनबावनांगौ मोनब्रै दिहुननांगौ नालाय एबाराव आङो 2 नम्बराव हमबाय x आव एबाराव आङो मा 1 हमसै होमबा 1 हमबा मा जाहैगोन y आ नायदो 2x + y = 7 2 into x आव मा 1 बेखौ जोङो ब्रेकेटआव दोनदो plus y = 7 होमबा दा बेखौ बानायलांबा 2 जों 7 जों सानजाबा 2 दाजाब y = 7 दाना y खौ ओरै लाखियोब्ला 2 आ ओरै समान बारहैबा मा जागोन 7 - 2 जागोन होमबा y = 7 आव 2 थांबा बेसेबां 5 बा x आव जुदि आङो 1 बहायोब्ला y आ बेसेबां ओंखारो 5 होमबा बे 1 आरो 5 आबो जाहैबाय मा बे होनाय समानथायनि मोनसे मावफुंथाय therefore होमबा 1,5 x खौ सिगाङाव लिरनांगौ ओमफ्राय y खौ उनाव लिरनांगौ 1,5 आ मोनसे मावफुंथाय होमबा मोननै जाबाय जोंना आरो मोननै दिहुनबावनांगौ होमबा आरो बेखौ जोङो दाना हमनानै लाबावनांसिगोन बे लिरनोसै आङो 3 नम्बराव हमबाय x आव एबाराव 2 हमसैलाय आङो नों जा गोसो बेखौ हमनो हायो आरोखि गावनि गोसो बायदि 2 हमब्ला मा जागोन therefore कुइसना जोंना दङ 2x + y = 7 बा 2 into x आव 2 ओरै ब्रेकेट plus y = 7 2 सानजाब 2 बेसेबां 4 दाजाब y = 7 दाना जोंहा y खौ लाखियोब्ला 4 आ समान बारनानै थाङोब्ला 7 नि उनावहाय दानख' 4 जाहैगोन दानख' 4 ओमफ्राय y = 7 आव 4 थांबा बेसेबां 3 बा therefore y आ मा जाबाय 3 बा बेनिखायनो मा जाबाय x 2 y आ 3 2,3 आ बो मोनसे मावफुंथाय दाना जोंहा आरो मोनसे दिहुनबावनांगौ 4 नम्बर होनानै दिहुनसै आङो हमबाय एबाराव
x आव मा लानो -1 लानोसै x आव -1 लाबाय but therefore जोंना समानथाया मा दंमोन 2x plus y equal to 7 दाना 2 into x आव जोंहा मा -1 plus y equal to 7 दाना नैजों -1 जों खानजोबा मा जागोन -2 plus y equal to 7 होमबा मा जाबाय y खौ लाखिबा -2 ओरै समान समान बारलांबा 7 plus 2 जाहैबाय होमबा y equal to 7 जों 9 जों दाजाबा 7 8 9 9 जाहैबाय होमबा y आ होमबा therefore मा जाहैसिगोन -1,9 x आ -1 y आ 9 आबो मोनसे मावफुंथाय बे होमबा जोंहा मोनब्रै मावफुंथाय दिहुनबाय बे मोनब्रै मावफुंथायफ्रा जोंहा फार्स्टआव बेसेबां मोनखो 0,7 नेक्स्टआव जोंहा 1,5 आरो नेक्स्टआव बेसेबां मोनखो 2,3 आरो नेक्स्टआव बेसेबां -1,9 बियो दा जोङो नेक्स्ट 2 नम्बरखौ बानायबावनोसैलाय दा रमान 2 खौ बानायनोसै रमान 2 दङ कुइसना 5x plus y = 9 बेनिबो जोंहा मोनब्रै मावफुंथाय दिहुननांगौ अब्ला जों दिहुनसैलाय बेखौबो होमबा जोङो कुइसनखौ खनसे लिरग्रोबाय 5x plus y = 9 ना सलुशनाव जोङो मा हमबाय से नम्बराव हमबाय x = जों मा x = 0 हमबाय x नि जायगायाव जों मा खालामसै 0 होनसै अब्ला जोंना y आ बेसेबां मोनो बेखौ दिहुनसै बा therefore 5x plus y equal to 9 बा 5 into dot माइनि into सानजाबबो होनो हायो dotबो होनो हायो dot माइनि सानजाबखौ बुजायदों x आ 0 plus y = 9 होमबा 5 जों 0 जों सानजाबा 0 plus y equal to 9 होमबा 0 थाबाय 0 खौ जोङो समान समान बानायनानै लांबा 9 नि उनावहाय -0 9 निफ्राय 0 थांबा 9 आनो होमबा y आ बेसेबां फैगोन 9 होमबा therefore बेना मावफुंथाया मा जाबाय x आ 0 y आ 9 बे मोनसे मावफुंथाय जाबाय आरोखि बेखौ नोंसोर बर'नि एबा बाथ्रानि लिरदो दिहुननो गोनां मावफुंथाय होननानै बे आरो 2 नम्बराव फैदोलाय एबाराव जोङो मा हमबाय x आव मा लानोसै 1 लानोसै x आव 1 लायोब्ला होमबा y आ बेसेबां ओंखारगोन नायदो therefore 5x plus y equal to 9 दाना pi into x नि जायगायाव 1 होनांगौ plus y equal to 9 pi जों 1 जों थांजाबा 1 pi बे pi ल' लिरबाबो जाबाय 1 pi लिरबाय आं plus y equal to 9 दाना y खौ लाखियोब्ला 1 pi आ बैथिं समान समान बारनानै थांबा 9 नि उनावहाय 9 minus pi जाहैगोन आरोखि 1 pi 1 खौ लिरबाबो जायो लिराबाबो जायो बे बा बेबो मोनसे मावफुंथाय जाबाय therefore मावफुंथाया मा जाखो x आव 1 y आ 9 minus pi बेबो मोनसे मावफुंथाय बे से नम्बर नैबे 2 नम्बर मावफुंथाय दाना जोंहा मोननै मावफुंथाय दिहुनबावनांगौ दाना जोङो 3 नम्बराव हमबाय एबा x आव जोङो 2 हमबाय होमबा मा जागोन y आ therefore कुइसनखौ लिरफिनदो 5x plus y equal to 9 बा pi into x आव 2 दाजाब y equal to 9 2 जों pi जों थांजाबा मा जागोन 2 pi plus y equal to 9 दाना y खौ ओरै लाखियोब्ला जोंहा 2 pi आ समान समान बारनानै थांगोन 9 नि उनावहाय 9 minus 2 pi जाहैगोन बे होमबा therefore बेबो मोनसे जाहैबाय जोंना मावफुंथाया x आव 2 लायोब्ला y आ मोनो 9 minus 2 pi बा बेबो मोनसे मावफुंथाय आरो मोनसे मावफुंथाय दिहुनबावनांगोन आচ্ছা बेखौ आं नैबे साइडआव बानायनोसै 1 2 3 4 हमबाय एबाराव आङो x आव -1 हमसै जेनेबा -1 हमबाय मा जागोन नायनोसै therefore कुइसना जोंना pi x plus y equal to 9 pi into x नि जायगायाव जों -1 plus y equal to 9 दाना pi जों -1 जों थांजाबा minus pi जागोन plus y equal to 9 उनाव y खौ लाखियोब्ला नैबे minus pi आ समान समान बारनानै थांबा 9 नि उनावहाय 9 plus pi जाहैगोन बेयो
बा therefore मावफुंथाया मा जाखो x आव जुदि जोङो -1 लायोब्ला y आ मोनो 9 + 5 बा बेबो मोनसे मावफुंथाय बा जोंहा मोनब्रै मोनबाय बे आरो नैबे आरो नैबे मोनब्रै दाना जों मोनसे कुइसन दंबावो बेखौबो मावफुंखाबावनोसै जोङो जोंना मोनसे दंबावो बेयाव नैनि रमान 3 दङ x = 4y बे जोबोद फिसा x = 4y बेहाय जोङो y निखौ हमनानै लानोसै होमबा फैदो जों सलुसनाव लिरबाय x = 4y जों हमबाय से नम्बराव हमबाय x खौ हमनानै लाबाबो जायो y खौ हमनानै लाबाबो जायो आं बेयाव y खौ हमसै सिगाङाव जों x खौ हमबोबाय थाखादों दा बेखौ y खौ हमनानै नायनोसै y = आङो 0 हमसै होमबा मा जागोन therefore x = 4y x = 4 into y नि जायगायाव 0 जों 4 जों सानजाबनांगौ होमबा मा जागोन x = 0 जागोन होमबा therefore जोंहा x आव जुदि 0 लायोब्ला y आवबो मा जायो 0 होमबा बेबो मोनसे मावफुंथाय जाहैबाय दाना रमान 2 आव नायबावनोसै जोङो हमबाय x y खौनो हमबावनोसै y = 1 y आवबो जों मा लानोसै 1 लानोसै होमबा मा जागोन therefore x = 4y x = 4 into y आव 1 लाबाय नालाय 1 होदो होमबा मा जागोन 4 जों 1 जों थांजाबबा 4 होमबा therefore मावफुंथाया मा जाहैबाय बेनाबो x आव जुदि आङो 4 लायोब्ला y आव 1 जायोब्ला बेयो मोनसे मावफुंथाय दिहुननो गोनां मावफुंथाय दाना फैदो 3 मोनब्रै दिहुननांगौ नालाय एबाराव जोङो मा लागोन हमबाय y = जेनेबा आङो मा -1 लानोसै -1 लाबा मा जागोन therefore साननायखौ लिरदो खनसे x = 4y इमप्लाइ x = 4 into y आव -1 4 जों -1 जों सानजाबनांगौ होमबा मा जागोन x = -4 जागोन होमबा मा जाबाय therefore x आव -4 y आ -1 बेबो मोनसे मावफुंथाय जाबाय आरो मोनसे दंबावो नाम्बार मोनब्रै दिहुननांगौ नालाय 4 नाम्बाराव हमबाय y आव एबार आङो 2 लानोसै y आव 2 लाबा मा जागोन therefore कुइसनाव दङ x = 4y x = 4 into y आव 2 नालाय 2 होदो मा जागोन x = 3 सानजाबनाय मा जागोन 8 जागोन 3 सानजाबनाय मा 8 बा therefore x आव 8 y आव 2 बेबो मोनसे मावफुंथाय अब्ला जों बेखौबो मोनब्रै मावफुंथाय दिहुनबाय आरोखि ना बे मोनसे आरो नैबे मोनसे अब्ला बेयावनो 9 नम्बरनि मावफुंनाया जोब्बाय